गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोबाय। दिनै 15 फेब्रुआरि 2023 BN बड' निउसाव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सरकारखौ थांनाय माखासे साननि सिगां बारग' MLA हितेश बसुमतारीखौ हाथियार होदेरना हमहोदों होननायनि सायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों। बिथाङा बुंदों दि जाथायनि फोरमानखौ हाग्रामा महिलारिया गावनो होनांगौ। बेवहाय आंहा जेबो लोब्बा गैया। हाग्रामा महिलारिया गावनो 17 बोसोर सरकार सालायसेयावबो हाथियार गैयै समाज खालामनो नाजायाखै होनना बिटिआरनि CA मानगोनां प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। मानसि गोमादों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय पुनिया अदालगुरि गामिनि थागिबि गोसोम नार्जारिनि फिसाज्ला परेश नार्जारिया थांनाय 11 फेब्रुआरिनिफ्रायनो गोमानानै दङ। परेश नार्जारिया 40 बोसोर बैसोनि। नखरनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला सनिबारखालि नखरनिफ्राय साइकेल लानानै ओंखारलांनायनिफ्रायनो दिनैसिम न' फारसे गिदिंबोफिनाखै। नखरनि सुबुंफोरा नागिरसेयावबो दिनैसिम नागिरनानै मोनाखै। बेनिखायनो परेश नार्जारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायदोंब्ला खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। कन्टेक्ट नाम्बार 7638818159 एबा 7635880439। अदालगुरि जिल्लानि रौतानि बड'लेण्ड फोथाराव खुंजानाय 55थि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों खुंफुंलांजानाय मिरु एबसुनि 2023 आरो 2025 नि मावसमनि थाखाय गोदानै दाफुंनाय जादोंमोन। बेनिनो आफादगिरि महरै मानाव गेदेर दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि महरै कनिन्द्र बसुमतारीखौ लानानै मिरु एबसुखौ गोख्रोङै आरो आबुङै दाफुंनाय जायो। 2023 आरो 2025 नि मावसमनि बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय हाबाफारिखौ मैया काजलगावआव थानाय चिरां जिल्ला एबसुनि गाहाय मावख'आव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। हाबाफारियाव होनाय सुंद' बिबुंथियाव दिपेन बर'आ हारिनि जेंना आरो मावनो गोनां हाबाफारिनि सायाव बिबुंथि लाखिनानै बर' माहारिनि मोनथायखौ एबसुआ माब्लाबाबो रावजोंबो कमप्रमाइज खालामा होननानै बुंथियो। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ 3 बोसोरनि गेजेराव जेखिनि मावफुंनानै होबाय बेनि थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारखौ साबायखर बावो दिपेन बर' बिथाङा। लोगोसे सिमा बारायनायखौ आबुङै मावफुंनानै होनांगोन। कार्बि आंलंनि ST हिल्सनि इसुआ रोखायै मावफुंजानांगोन। स्कुल प्रभिन्सियेलाइजनि खामानिया दाबो मोगथाङाव महर मोनाखै। बेबादिनो माखासे आद्रा थानाय दफाफोरखौ गोख्रैनो 2024 मायथाइनि सिगां मावफुंनानै होनांगौनि थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारखौ गोख्रों दाबि खालामो। गुवाहाटीआव सिखावनि उदखार सोमजिदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय 6 माइलनि गंसे मेथाइ फानग्रा बिकारि गलायाव मेथाइ बायनो फैनाय रिमझिम बरुवा मुंनि सासे आइजोनिफ्राय सासे सिखावआ हरखाबै गलायाव हाबफैनानै मबाइल खावना लांदों आरो बे सिखावनि खावनाय जाथाया गासैबो CCTV केमेरायाव सेबखांजादों। उनाव बे आइजोआ जाथायनि सायाव पुलिसनो केस होनाय जादों। दायो बे जाथायनि सिखावखौ पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।